Hi लोगोफोर, welcome back to our Girly channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Girly channel सिम बरायनाय जाबाय. So नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने Girly channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंहा हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ फिन जों बा लेसनाव बरायनाय जाबाय सो दिनै जोङो नै पार्टआव माने नै पार्टआ जाबाय बा लेसननि जोंनि नै पार्ट नाम्बार 6 जागोन लोगोफोर सो नोंथांमोना जुदि बे नैनि प्रिभियास क्लासनि पार्टफोरखौ जुदि नायाखैब्ला नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै सिम्पली नायनो हागोन सो दिनै जोङो दा सोंनाय बिदाब 8.2 नि जों सावरायगोन 3 नाम्बारनिफ्राय सो नोंथां जों गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामनोसै लोगोफोर सो बेवहाय जोंना मा दङ कुइसनखौ आं खेबसे फरायना होनाय जाबाय होनाय दङ दे जुदि 10a plus b equal to root over 3 आरो 10a minus b equal to 1 by root over 3 जायो आरो जेराव a plus b नि माना 0 निख्रुइ गेदेर आरो 90 डिग्री निख्रुइ उन्दै आरो इक्वल होदों आरो a आ b निख्रुइ गेदेर सो बिदि जायोब्ला जोंनो मा दिहुननो दों लोगोफोर a आरो b नि मानखौ दिहुन सो नोंथांमोनखौ आं गुरै खावलायो नोंथांमोना किताब बिजाबखौ दिहुनना लाबानो जाबाय जाहाथे मेथ्स खालामनायनि आगोलावनो सो दा जों 3 नाम्बार खालामसै सो 3 नाम्बाराव मा दं जोंनिया गिवन आं गिवन लिरनोसै गिवन 10a plus b 10a plus b equal to मा दं जोंनिया root over 3 आरो मोनसे मा होनाय दङ 10a minus b equal to मा होनाय दङ 1 by root over 3 सो equal to लोगोफोरनि बे equal to root over 3 सो दा सिम्पली बिदि होनाय दङ सो दा जों सिम्पली नै नायनांगोन जे जोङो 10 आरो निउ मा दङ 10 बेवहायबो 10 दङ सो दा जोंनिया इमप्लाइज दैट आं मोनसे 10a plus b इक्वल टू दा रूट ओवर 10 नि मा माना 10 ने बेसां डिग्री लाबा जों रूट ओवर 3 जायो बेखौ जों नायगोन सो दा जोङो 10 नि माना 60 डिग्री जाबा जोंनिया मा मोनो लोगोफोर रूट ओवर 3 सो दा रूट ओवर 3 नि जायगायाव आं मा लिरनो हायो लोगोफोर होनबा 10 60 डिग्री बुजिदोंना मानोना नाय लोगोफोर 10 60 डिग्री इक्वल टू जों मिथिगौ रूट ओवर 3 दा आं 10 60 मानो लागो आं बे लानायनि जाहोनानो जाहैबाय आङो बे 10 जों आङो मोना केन्सेल खालामनो हागोन सो केन्सेल खालामबा जों मा जागोन मा थाखो बेवहाय लोगोफोर a plus b आरो बिथिं मा थाखो जोंनिया 60 आं बेखौ नाम्बार होनोसै 1 नाम्बार थिक बिदिनो जोङो नैखौबो बिदिनो लानोसै सो इमप्लाइज दैट 10a minus b equal to 1 by 3 दा 1 by root over 3 दा जों 10 नि माना बेसां लाबा लोगोफोर 1 by root over 3 जायो जोंनिया 10 30 डिग्री लायोब्ला जोंनिया मा जायो 10 30 डिग्री नि माना जोंनिया 1 by root over 3 सो दा बिखौबो जों 10 10 केन्सेल खालामबाय मा मोनखो होनबा जोङो अब्ला a minus b equal to 30 आंनिखौ मा नाम्बार इक्वेशन नाम्बार 2 सो दा बेवहाय जोङो बेखौ जों जायखिजाया मेथडजों खालामनो हायो जों जोबोर मेथड सोलोंखाबाय नोंथांमोना क्लास बे थाखो बे पार्ट माने लेसन 3 खौ जुदि नायाखैब्ला नोंथांमोना सिम्पली लेसन 3 नि भिडिअफोरखौ नायनो हागोन बेवहाय जोङो खोमोरनाय आदब फज'स्लायनाय आदब बेफोरखौ जों सोलोंखानाय जाबाय सो दा जों बेवहाय जों खोमोरनाय आदबजों खालामनांगौबा जों a plus 2 खालामदोंसै 1 plus 2 खालामबा जों मा मोनगोन 1 जों 2 जों दाजाबनो दे माने a plus b निउ दाजाबनायनि लेफ्ट हेन्ड साइड दों बिनि लेफ्ट हेन्ड साइड दाजाबदो बिनि राइट दों दाजाबदो सो दा 1 नि लेफ्ट हेन्ड साइडआ बे दोङो ओमफ्राय नै दाजाबसिननो दाजाबाय बिनि लेफ्ट हेन्ड साइडआ दोङो a minus b सो इक्वल टू नैनि राइट हेन्ड साइडआ दोङो 60 ओमफ्राय दाजाब बिनि राइट हेन्ड साइडआ दोङो 30 सो दा जों माइनास b केन्सेल मानना प्लास दोङो माइनास दोङो सो ओमफ्राय a मोननै प्लास खालामबा जोंनिया मा जागोन 2a इक्वल टू दा 60 plus 30 इक्वल टू जागोन 90 डिग्री सो इमप्लाइज दैट a इक्वल टू 90 नैखौ सिंथि लाबाय थांबाय दा 90 खौ 2 जों रानबा जों बेसां मोनो लोगोफोर 45 डिग्री दा नाय जोंनि a नि माना बेसां मोनखो लोगोफोर दा
45 डिग्री दा जोंनो a नि खोल' दिहुननो हायाखै जोंखौ लोगोफोर b नि मानखौबो दिहुननो होदों नालाय स' दा a नि मानखौ 1 बा 2 जायखिजाया मोनसे फज'ना हो होमबानो मोनगोन स' दा a नि मानखौ 45 खौ आङो 1 नङाव फज'नोसै बेनिखायनो आं खोमोना होनाय जागोन ना लोगोफोर खोमोना होनोसै आङो स' दा a नि 45 मानखौ स' therefore a नि मानखौ जा a नि मानखौ मोनबाय बेखौ a नि मानखौ 2 नम्बराव 1 नङाव फज'ना मोनो दा a नि मानखौ लोगोफोर 1 नङाव जों फज'बा मा मोनगोन दा 1 implies that a नि जायगायाव जों नै 1 नम्बरखौ 1 होबाय दा a नि जायगायाव मा फज'गोन 45 डिग्री plus b equal to 60 degree so implies that b equal to 60 degree minus 45 degree so implies that b equal to 60 निफ्राय 45 थांबा जोंनि मा मोनखो लोगोफोर 15 डिग्री मोनबाय so therefore a नि मानखौ जों मा मोनखो लोगोफोर a नि मानखौ मोनबाय जोङो 45 डिग्री आरो b नि मानखौ जों मा मोनखो 15 डिग्री so दा गोबाव खालामालासिनो नेक्स्ट क्वेश्चनखौ जों खालामदोंसै लोगोफोर so आंखौ मोनना होनाय जाबाय निखौ so दा जोंनिया नेक्स्ट क्वेश्चना दोङो गाहायनि होनाय बिबुंथिफोरा गेबें बा थार गोरोन्थि बुं आरो नोंनि फिननायखौ थार बिजिर so दा बेखौ जोंनो 4 नाम्बारखौ जोंनो थार ना नंखाय बेखौ जास्ट नायनो होदों आरो जुदि थार बा थारनि एसे बिबुंथि होनोदों आरो नंखाय बा नंखायनि बिबुंथि होनोदों so 1 नाम्बाराव जोंनिया मा दों sin a plus b equal to sin a plus b sin a sin b so लोगोफोर दा नैखि एन्सारा नैनिखि एन्सारखौ लिरोब्ला जोङो नंखाय जागोन नंखाय मा जागोन लोगोफोर बे नंखाय जाबाय मानोना जोंनिया sin a plus b equal to जोंनिया जायो sin a cos b plus cos a sin b बे जाबाय लोगोफोर जोंनिया मोनसे फर्मुला दं बेबायदि आरो बे फर्मुलाखौ नोंथांमोना दानो मोना जेब्ला नोंथांमोना हाई सेकेन्डारियाव माने क्लास 12 आव मेट्रिक पास जाखांनानै जेब्ला नोङो क्लास 12 आव साइन्स लागोन नोंथांमोना बेबायदि साइन्सनि जोबोर फर्मुला आरोबाव मोनबावगोन स' नोंथांमोना जुदि मेथ्सखौ मोजां मोनोब्ला साइन्स लानो हागोन स' नैफोरबायदिफोरखौ नोंथांमोना क्लास 12 आव एसे माने बुरजायै सोलोंनो मोनगोन आरो जुदि साइन्स लायोब्ला स' दा जोंनिया नंखाय जागोन मानोना जोंनिया sin a plus b equal to मा जायो जोंनिया sin a cos b plus cos a sin b स' बेनि उनाव जोङो 2 नाम्बार कुइसनखौ लिरले आं लोगोफोर दा थीटाया देरलाङोब्ला sin थीटानि माना देरलाङो स' बेखौ जोङो सिम्पली नायनो हायो लोगोफोर बेवहाय दा नैहाय नोंथांमोना बेवहाय नुगोन दे नाय बेवहाय मा दोङो थीटा sin 0 डिग्री जोंना बेसेबां 0 sin 30 डिग्री बेसेबां 1/2 45 डिग्री 1/2 नाय sin नि माना जेसेबां बारलांदों एसेबांनो गिदिर जालांबाय थादों थाङै 0 निफ्राय थाङै गिदिर जायै 90 डिग्री बेसेबां मोनहैगो लोगोफोर 1 मोनहैबाय स' दा बेनिया मा जागोन जोंनो कुइसनाव होदोंमोन जे लोगोफोर sin नि माना माने थीटानि देरलाङोब्ला sin थीटानि माना देरलाङो बे सैथो लोगोफोर बे मा जागोन थार बा गेबें मानो जागोन लोगोफोर थार मानोना जोंनिया मानोना थीटाया देरलांबा जास्ट बेखौ लिरना होदो आरोना थीटाया देरलाङोब्ला sin थीटानि माना देरो बा देरलाङो होनना लिरना होबाय बुजिना लोगोफोर दा जोंना 3 नाम्बाराव मा दोङो थीटाया देरलाङोब्ला cos थीटानि मानाबो देरलाङो दा cos थीटानि कारणे जों मा लागोन लोगोफोर बेवहाय मा दोंनाय बेवहाय नोंथांमोना आं बिजाबखौ दिन्थिना होनाय जादों बेवहाय cos थीटानि माना फार्स्टआव 0 डिग्री बेसेबां लोगोफोर 1 दङमोन बाट नोंनि थीटानि माना 30 45 जेसेबांनो बारलांबाय थादो लास्टआव नोंनिया मा जाहैदों नाय 1 निफ्राय फिसा जायै माने उन्दै जालां बेसेबां मोनहैखो जोङो 0 मोनबाय स' दा बिनिया जोंनिया थीटानि माना देरलांबा जोंनि cos थीटानि माना जोंनिया देरलाङा माने उन्दै जालाङो स' नैनिया मा जागोन लोगोफोर नंखाय एबा गोरोन्थि मानोना थीटाया देरलाङोब्ला cos थीटानि माना मा जागोन लोगोफोर देरलाङा माने खमायलाङो आरोना दा 4 नाम्बाराव जोंना मा दोङो 4 नाम्बाराव दङ जोंनिया थीटानि गासैबो माननि थाखाय sin थीटा इक्वल टु cos थीटा बे जोंनिया मा जागोन नंखाय जागोन लोगोफोर
बे मा जागोन लोगोफोर फोर्थ नाम्बारा नंखाय जागोन मानोना थीटानि जायखिजाया गासैबो माननि थाखाय जोंनिया sin थीटाजों cos थीटाजों जोंनिया समान जानो हाया मानोना नाय बेवहाय जोंनिया मा दोङो sin 0 डिग्री जोंनिया बेसां लोगोफोर 0 ओमफ्राय बाट cos 0 डिग्री जोंनिया बेसां 1 स दा बिसोर मोननैया समान जानो हागोन नामा बेवहाय 0 बेवहाय 1 बेवहाय 1/2 बेवहाय मा √3/2 बेवहाय 1/√2 बेथ' समान जाबाय मोनसेया बाट √3/2 बेवहाय 1/2 बेव 1 बेव 0 स दा जों गासैखौबो जों मोनबाय जे थीटानि जायखिजाया माननि थाखाय जोंनिया sin थीटा इक्वल cos थीटा जानो हाया स नंखाय जागोन खारनखौ लिरोबा लिरनो हागोन थीटानि गासैबो माननि थाखाय जोंनिया मा जानो हाया थाखाय sin थीटा इक्वल टू cos थीटा जानो हाया बेबायदि जास्ट लिरना होबानो जाबाय आरोना से नाम्बारल' फैगोन फैबाबो दा लास्ट नाम्बार लोगोफोर a इक्वल टू 0 नि थाखाय cot a आ बुंफुरथाय गैया स नोंथांमोना नुबा बे थार जागोन लोगोफोर थार जागोन स नोंथांमोनखौ बिजाबाव दिन्थिलायनोसै आङो cot a नि माना 0 मा दं नाय cot a नि माना लोगोफोरनि मा दं निया cot a नि माना 0 जोंनिया मा दं नट डिफाइन माने बुंफुरथाय गैया लोगोफोर स बेवहाय जोंनिया मा जाखो बुंफुरथाय गैया स दा बेवहाय जोङो 8.2 खौ जों सोलोंजोबबाय दा जों सोलोंनोसै 8.3 स दा 8.3 खौ सावरायलायनोसै खोमोना होनाय जाबाय आं बेखौ स दा 8.3 फैलायबाय लोगोफोर 8.3 नि 1 निफ्राय स्टार्ट खालामदोंसै 8.3 स दा बेवहाय जोङो फर्मुला रोंनांगोन मोनसे गोदान फर्मुला मोनलायगोन बेवहाय जोङो स बे फर्मुलाया जाबाय जोंना आं लिरनानै होखानाय जादों होमबाबो एसे जोङो डिसकासन खालामफिनगोन बे फर्मुलानि सायाव स बे फर्मुलाफोरखौ आङो आगोलै माने बे फार्स्ट पार्ट बानायनायावनो लिरना होनाय जादों स फर्मुलाफोरखौ आं एसे निथिं लिरना होबावनोसै दा जोंनि फर्मुलाया जाबाय खेबसे आं लिरना होबावदों बाट जों फार्स्टआवनो लिरना होखानाय जादों बेफोरखौ sin 90 माइनास थीटा इक्वल टू cos थीटा आरो cos 90 माइनास थीटा इक्वल टू sin थीटा बिनि उनाव आरो दङ जोंनिया फर्मुलाफोरा tan 90 माइनास थीटा इक्वल टू cot थीटा ओमफ्राय cot 90 डिग्री माइनास थीटा इक्वल टू tan थीटा बिनि उनाव दङ आरो sin cos जाबाय ओमफ्राय sec 90 माइनास थीटा इक्वल टू मा जायो जोंनिया cosec थीटा आरो cosec 90 माइनास थीटा इक्वल टू sec थीटा नाय बेवहाय जोंना sin जों आरो cos जों जायो बेवहाय नै बायदि फर्मुलायाव tan जों cot जों आरो sec जों मानो जायो cosec जों जायो लोगोफोर दा जों बे फर्मुलाखौ एसे रोंनांगोन नै 8.3 खौ खालामनायाव स 8.3 नि 1 मान दिहुननो दों आरोना 1 निखौ जोंनिया मान दिहुननो दों बिनि माबाखौ मान दिहुन दा 1 नाम्बाराव जोंनिया मा दों लोगोफोर 1 नाम्बाराव दङ sin 18 डिग्री बाय cos 72 डिग्री दा नाय बेवहाय लोगोफोर जोङो नोंथांमोना टेबुलाव नायोब्ला माने बै नै टेबुलाव नायोब्ला आरोना दानिनि बायदि नै टेबुलाव जुदि नायोब्ला बे टेबुलाव स नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय जोंनिया मा दङ जास्ट 0 डिग्री 30 डिग्री 45 डिग्री 60 डिग्री आरो 90 डिग्री स जोंनिया नेव मा दङ बाट बेनियाबो जोंनिया मा दङ कुइसनाव होनाय दङ जोंनिया 18 डिग्री आरो 72 डिग्री स जों बेबायदि मानखौ मोना स बेनिखाय जोङो नै फर्मुलाफोरखौ बाहायनानै एसे कनभार्ट खालामना लानांगोन स नाय दानिया नाय जोङो फार्स्ट बेबायदि खालामो बेबायदि कुइसन फैब्ला नोङो जायखिजाया मोनसेखौ कनभार्ट खालामना लानांगौ हक्टबा सिंनिखौ हक्टबा माने गाहायनिखौ नहलेबा माने गोजौनिखौ स आं गोजौनिखौनो कनभार्ट खालामदोंसै लोगोफोर दा मा मोनखो सिंनिखौ आं cos 72 खौ लिरबाय क्लियार थ दा गोजौहाय मा दङ जोंनिया sin 18 स दा sin 18 खौ नै बायदि फर्मुलायाव जोङो कनभार्ट खालामगोन दा sin 18 खौ माबायदि लिरनो हायो लोगोफोर जोङो sin 72 लोगोफोर बिदि नङा sin 90 डिग्री माइनास जों मा लिरबा मोनगोन बिदि 72 नाय मानो बेबायदि आं मानो लिरनो हायो नै sin 18 नि जायगायाव आं बिदि मानो लिरखो बिनि रिजनखौ आं दा खिन्थागोन नाय आं एसे सिदा लिरना होनसै sin 90 खेबसेल' बुजियो होमबाना गासैबो बुजिगोन नै उननिफोरखौ नेव मा जाखो आं मा आङो 72 नाय माने फार्स्टआवथे नों मा खालामनांगौ गोजौ जि दङ गोजौ बोले नङा आरोना मोनसेखौ कनभार्ट खालामनो जुदि नांगौबा जोंनिया 18 दङ ना
बे 18 खौ 90 जों माइनास खालामग्रो बुस्थु दे 90 जों माइनास खालामबा जोंना बेसेबां मोनगोन 72 दा नोङो बे 72 खौ नोङो नै 90 माइनास 72 खालामनो हादों माने sin θ नि जायगायाव जों मा लानो हायो जोङो दा sin 80 नि जायगायाव 19 माइनास 72 दा लोगोफोर निउ जोङो जेबो फर्मुला बाहायाखै निउ जा जों जास्ट माइनास ल' खालामदों नाय साइनाथ' साइन थाखाबाय लोगोफोर 18 नि जायगायाव आं मा फज'खो 90 माइनास 72 माने जोंनिया 90 माइनास 72 खौ जोङो दानख'ना होबा जों मा मोनफिनगोन 18 खौनो मोनफिनगोन स' बेवहाय जोङो जेबो फर्मुला बाहायाखै ना बेखौबो बाहायदों जेबो बाहायाखै लोगोफोर आं दासो एबारसो बे फर्मुलाखौ बाहायगोन आरो बे फर्मुलाखौ बाहायनो खारनैनो जोङो बेबायदि कनभार्ट खालामना लानांगोन लोगोफोर स' दा कनभार्ट खालामबाय आङो कनभार्ट खालामनायखौ बुजिबायना जास्ट 90 जों माइनास खालामना हो आरो जिखौ माइनास खालामना जि मोनदों बेखौ जोङो 90 माइनास डेस होननानै लिरना होबानो जाबाय आरो बेबायदिखौ मानो खारनै दिहुनगोनाय 90 निफ्राय माइनास 72 जों नोङो दानख'फिनोब्ला नोङो 18 खौनो मोनफिनगोन लोगोफोर स' बेनिखायनो बिदि खालामनाय जाबाय एबारनिया जोङो फर्मुलाखौ बाहायदोनिसै स' दा फर्मुला बाहायबा जों मा मोनगोन नाय जों मिन्थिगौ sin 90 माइनास थीटा इक्वल टु जोंना मा जायो cos थीटा जायोनिया स' दा बेवहाय जोंनिया थीटाबो थानो हानाय माबा एबो थानो हानाय 30 बो थानो हानाय 60 बो थानो हानाय जायखिजाया थागोन बाट निउ जि दङ बेनो जाहैगोन बे निउ जाहैगोन आरोना बेयाव दा निउ बे थीटा थाबा बेयाव थीटा जाहैगोन दा निउ मा दं जोंना 72 थायोब्ला बिथिं मा जाहैगोन जोंनिया 72 स' दा मा जागोन होनबा जोङो sin 90 माइनास 720 इक्वल टु जों मा लिरनो हागोन cos 72 नाय बेवहाय जोंनिया दा मानो लिरखो रिजनखौ लिरनो हायो जे जोङो बिकज sin 90 माइनास थीटा इक्वल टु cos थीटा बेबायदि फर्मुलाखौ नोंथांमोना लिरनो गोसोबा लिरनो हाबानो जाबाय स' इक्वल टु दा cos थीटा अब्लासो जों दाननो हाबायना लोगोफोर स' दानना होबा दा मा जायो एन्सारा जोंनिया 1 जाहैबाय स' सिम्पलि लोगोफोर दा नायखौ जुदि बुजिदोंब्ला जों नेक्स्ट कुइसनखौ खालामबा आरो एसेबाव बुजि मोनगोन बांद्राय स' दा जों नाय दा नैबायदि फार्स्टआव कनभार्ट खालामदो उनाव फार्स्टआव कनभार्ट खालामनानैसो उनाव फर्मुलाखौ इउज खालामो लोगोफोर फार्स्टआव दे फर्मुलाखौ इउज खालामनाङा नोङो फार्स्टआव दे 90 माइनास सामथिं खालामनानै लाग्रो बेनि उनावसो जोङो फर्मुला माइनास खालामगोन स' दा नेक्स्ट कुइसनखौ जोङो खालामदोंसै होमबाना नैखौ दा बुजियाखैबा बार खननैसो नाय आरो नेक्स्ट कुइसनखौ दा जों खालामबाय थानाय दा खालामनायखौबो नाय होमबाना एसे बुजिनानै नोंथाङा गोरलै मोनलांगोन स' दा आं नेक्स्ट कुइसनखौ खालामलायनोसै नेक्स्ट कुइसना जोंनिया मा दङ 2 नाम्बाराव दङ 10 नैबायदियासो फैयोहाय एग्जामाव एसे आं नैबायदिखौ फैनाय नुयो आरोना cot 64 डिग्री दा बेवहायबो दानिनि बायदि सेम लोगोफोर दानिनि बायदि सेम मा जोङो सिंनिखौबो सेन्स कनभार्ट खालामना लानो हागोन सानिखौबो हागोन जायखिजाया खालामबानो जाबाय आं दानिबो सानिखौ खालामदो एबारबो गोजौनिखौनो खालामसै आं दा 10 26 दङ जास्ट नैबायदि थायोबा जोङो फार्स्टआव मा खालामनांगौ 90 निफ्राय 26 माइनास खालामना होखानांगौ आरोना जिखौ कनभार्ट खालामदों बेखौ दा 10 निफ्राय नैथिं 0 दङ नालाय इथिंनिफ्राय 1 लाबनांगोन 1 लाबबानो 10 जाबाय 10 जोंनिफ्राय 6 थांबा 4 आरो नै 7 निफ्राय 8 निफ्राय 2 थांबा नै मा जागोन 6 दा नोंथांमोना नुनो मोनगोन जे मिलायना होनाय थाखागोन लोगोफोर सिङाव 64 दङ ना जों बेवहायबो मा मोनखानांगोन नोङो 64 मोनगोन माने मिलायना होनाय थाखागोन आरो ना माने दानजानांगोन ना स' बेनिखायनो मिलायना होनाय थाखागोन नोंथांमोना कुइसनाव सिन्था खालामनो जेबो सिन्था खालामनो नाङा बेवहाय नोङोबा नों बेबायदि हिन्ट्स मोनखागोन आरो बेवहाय 64 जाखागोन बेबायदि मोनगोन आरो नों 64 खौ जुदि कनभार्ट खालामोबा जों मा मोनगोन नाय नों जुदि नैखौ जुदि कनभार्ट खालामनो गोसोबा नैखौ कनभार्ट खालामनो नै सानिखौ नों बेबायदिनो दोननो गोसो आरोना जेनेबा दा नों सिंनिखौ चेन्ज खालामबोनां होनना बुंबा नों मा जागोन 90 निफ्राय नों मा माइनास खालामनांगोन सिङाव 64 दं नालाय 64 खौ माइनास खालामनांगोन माइनास खालामबा जों मा मोनगोन 26 ओइ बै गोजौनिखौ मोनगोन लोगोफोर गोजौनिखौ चेन्ज खालामबा सिंनिखौ मोनगोन सिंनिखौ चेन्ज खालामबा सानिखौ मोनगोन बेबायदि स' दा जोङो दा सिंनिखौ नांथ'वा जोंनो सानिखौ चेन्ज खालामदों जोङो दा जों 64 मोनदों नालाय जों मा मोनगोन दानियाव 10 मा जागोन जोंना 90 माइनास 64 दा बिदि मानो लिरखाखो नाय बेयाव जेबो चेन्ज खालामनो मोना नाय 10 आ 10 जाबाय लोगोफोर एबार 90 नि माने 90 माइनास 64 जुदि दानख'ना होयोब्ला जोङो 26 खौनो मोनफिनगोन बेवहाय जों जेबो फर्मुला इउज खालामाखै दा जोङो दासो फर्मुलाखौ इउज खालामगोन आरो बेबायदि माबायदि दिहुनो लोगोफोर जास्ट दानख'ना होनानै सिङाव जि मोनदों बेयाव फज'ना होबानो जाबाय बुजिबायना लोगोफोर क्लियार एबारसो जोङो दा फर्मुलाखौ बाहायदोनिसै फर्मुलानि स्टेपा एबारसो बाहायगोन लोगोफोर एबार नै लाइनसो बाहायगोन दा जों cot 64 खौ cot 64 दोनबाय दा नाय 10 90 माइनास 64 10 90 माइनास थीटा दा थीटानि जायगायाव जोंनिया मा दङ एबार 64 जायखिजाया थानो हागोन 64 बोलि नङा जोंनिया थीटानि जाबाय एबार 64 दङ दा बे थीटाया नै जि दङ
बिनि नेव थीटा जागोन 64 थाबा 64 जागोन सो tan 90 माइनस थीटा इक्वल टू मा जायो ना cot थीटा होमबा tan 90 माइनस 64 इक्वल टू जोंना मा जागोन cot 64 दं नालाय cot जोंना मा जागोन 64 cot 64 कैंसिल दानियाव मा जाखो जोंनिया 1 जाबाय आरो फर्मुलाया मानिफ्राय मोनखो सिन्स tan 90 माइनस थीटा इक्वल टू मा दों जोंनिया cot थीटा सो दा बेफोर फर्मुला नोंथांमोना गोसोआव लाखिनांगोन आं ओइ फर्स्ट पार्टआवबो नोंथांमोननो लिरना होनायनि जाखादों तो बुजिबायबा लोगोफोर दा जों नेक्स्ट क्वेश्चनाव जों थांलायदिनोसै सो दा बिनि थर्ड नंबर क्वेश्चना दङ जोंनिया cos 48 माइनस sin 42 दा बेवहायबो जोंनिया माइनास दोङो दानिया जोंनिया लोगोफोर बोगाव खोन्दो दोङोमोन इबारना जोंनिया मा दोङो माइनास दोङो सो नोंथांमोना माइनास दोङो होननानै मा खालामनाङा जे गिनो नाङा दानिनि बायदिनो जागोन आरोना जास्ट मोनसेल' जोङो चेन्ज खालामनो नाजा जों मोननै दोङो नालाय मोनसे चेन्ज खालामनो नाजा सो जोङो इबार माखौ चेन्ज खालामनो लोगोफोर मा मोनसेखौ चेन्ज खालामनो दे फार्स्ट मोनसेखौ चेन्ज खालामनो नाजानि नेक्स्टखौ बेबायदिनो दोननोसै नाय दानिनि बायदि माबायदि खालामगोन 40 दों ना जों जास्ट मा खालामदो 90 माइनस 48 दानि जेरैबायदि खालामदोंमोन इबारबो ओरैबायदि खालाम बाट निना बोखाव खोन्दोल'सो होनाय गैया खिन्थु रुला एखेयानो दा 90 माइनस 40 खालामबा जों बेसेबां मोनगोन 42 बेखौनो मोनखागोन लोगोफोर नेक्स्ट मोनसेखौ मोनखाथारगोन आरोना सो दा निउ मा जागोन होनबा cos 90 माइनस 42 बेबायदि लिरोमोन ना लोगोफोर माइनस sin 42 खौ मोनसेल' चेन्ज खालाम माने जरा अनजिमा होनाय थागोन हा जरा होनाय थागोन मोननै थाबा मोनसेखौ चेन्ज खालामनांगोन जुदि मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै थाबा जायखिजाया मोननै चेन्ज खालामनांगोन बेबायदि आरोना दा बिनि उनाव फर्मुलाखौ एबारसो बाहायदोंसै जों दा निखौ नाय बिदि बेखौ जों माइनास खालामबा बेखौनो मोनफिनगोन लोगोफोर आरो बेखौ माबायदि कनभार्ट खालामो आं दासिम बुजायखानाय जाबाय सो दा नाय बेवहाय जोङो cos 90 माइनस 42 बेखौ जों फर्मुलाखौ सेफायदोंसै दा cos 90 माइनस थीटा थीटानि जायगायाव मा दङ ना 42 दा बेबायदि जाबा जोंना मा जायो sin थीटा होमबा मा जागोन लोगोफोर नैबे sin 42 दों नालाय थीटानि जायगायाव मा दङ 42 होमबा थीटानि जायगायाव मा जागोन 42 सो नैनि जायगायाव मा लिरनो हायो जोङो sin 42 माइनस sin 42 सिन्स होनना बुंबा फर्मुलाखौ लिरना जागोन जे cos 90 माइनस थीटा इक्वल टू sin थीटा बार लिरबाय थादों फर्मुलाखौ नोंथांमोना बेबायदि लिरना मोनबाय दा cos sin 42 प्लास दोङो माइनास दोङो दानबाय सो इक्वल टू जों मा मोनखो लोगोफोर लाथिख' मोनबाय बेवहाय बुजिना बेवहाय मानो लाथिख' मोनखो सो दा गोबाव खालामालासिनो नेक्स्ट क्वेश्चनखौ जों थांलायदोंसै लोगोफोर बुजिदोंना जास्ट नैखिनाखौल' बाहायदों दा जों नेक्स्ट नाम्बारखौ खालामलायनोसै दा जोंना 4 नाम्बाराबो एखेथार लोगोफोर 4 नाम्बाराबो माबायदि जोंना एखे दा 4 नाम्बाराव मा दङ जोंनिया cosec 31 माइनस इनिफ्राय मा दङ sec 59 डिग्री सो बेबायदि दङ दा जायखिजाया मोनसे चेन्ज खालाम आरोना नैखौ चेन्ज खालामनो गोसोबा खालामदो नैखौ चेन्ज खालामनो गोसोबा खालामदो जायखिजाया मोनसे खालामनांगोन मोननैखौबो खालामनाङा दा नै मोनसेखौ खालामनो गोसोबा मा खालामनांगोन आङो 90 माइनस मा खालामनांगोन 31 माइनस खालामदो 31 जि दङ दानि बायदि आरोना दा माइनास खालामबा मा जागोन नै बायदिनो जाथारगोन 59 जाखागोन बे सो मा लिरगोन दा जोङो cosec 90 माइनस 59 इक्वल सॉरी माइनस मा जागोन बे sec 59 डिग्री दा नाय बेवहाय एबार जोङो एबार फर्मुलाखौ बाहायदोंसै cosec 90 माइनस 59 बेसेबां जायो नाय cosec 90 माइनस थीटा इक्वल टू मा जायो जोंना sec थीटा दा थीटानि जायगायाव मा दङ 59 सो बिथिं मा जायगोन होनबा sec 59 सो दा बेनि जायगायाव जों मा लिरनो हायो लोगो दा sec 59 डिग्री माइनस sec 59 डिग्री दा फर्मुलाखौ लिरबा लिरजागोन सिन्स cosec 90 माइनस थीटा इक्वल टू sec थीटा बेबायदि लिरना होदो सो इक्वल टू बेजों कैंसिल दा जोंनिया मा मोनगोन एन्सारा लोगोफोर लाथिख' मोनबाय सो दा जों 1 नाम्बारा जों दा फोजोबनाय जाबाय सो दा नेक्स्ट क्वेश्चनखौ खालामदोंसै जो टाइमखौ नायग्रोनोसै सो 23 मिनिट जों खालामजागोन आरो एसे सो 2 नाम्बारखौ जों स्टार्ट खालामना दोनसै सो 2 नाम्बारखौ खालामनायसै एबार जों थाबैनो बे लेसनखौ फोजोबनानै जों 9 चैप्टारखौ खालामगोन बेनि उनाव सो आरो नोंथांमोना जुदि मा लेसनखौ जुदि स्टार्ट खालामनो बे लेसनखौ स्टार्ट खालामग्रो होनना बुङोबा नोंथांमोननि सायावसो जागोन बे बा नोंथांमोना जेबो बुङाबा जोङो जोंनि गोसो बायदि स्टार्ट खालामलांबाय थागोन सो दा जोङो 2 नाम्बारखौ जों खालामदोंसै 2 नाम्बारा जोंना मा दिन्थिनो होदों
दिन्थिदि 2 नाम्बार दिन्थिनो होदो दा मा होदों कुइसना दिन्थिनो होदो 10 48 डिग्री इनिफ्राय 10 23 डिग्री इनिफ्राय 10 42 डिग्री इनिफ्राय 10 67 डिग्री इक्वल टू 1 नैबेबो सिम्पली आं दानिनो बुंखादों जे बेसेबां होनाय दङ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै खैदादों होनाय दङ मोनब्रै होनाय दङ दा बे मोनब्रैनि मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै ना स' दा बे मोनब्रैनि जायखिजाया मोननैखौ नोङो जायखिजाया माने मायबा मोननैखौ नोङो चेन्ज खालामना लानांगोन लोगोफोर बेनिफ्राय मायबा मोननैखौ जोङो बेबायदिनो दोनगोन स' दा जों नायनोसै दा दिन्थिनो होदों बिजि इक्वल टू 1 जायो होननानै स' दा लेफ्ट हेन्ड साइडनिफ्राय लाग्रोनोसै आं लेफ्ट हेन्ड साइडआव मा दं जोंनिया 10 48 डिग्री 10 23 डिग्री ओमफ्राय 10 42 डिग्री ओमफ्राय 10 67 डिग्री स' आं फर्मुलाखौ मोनना लाना मिस्टेक खालामफ्लांबाय स' खेबसे लिरफिनना होनसै आङो लिरला उनाव लिरखासिगोन आं 10 निखौ लिरग्रोनोसै 10 90 माइनास थीटा इक्वल टू जोंना मा जायो लोगोफोर cot थीटा आरो cot 90 माइनास थीटा इक्वल टू मा जायो जोंनिया tan थीटा स' बेखिनिखौ क्लियार दा नाय जोङो बेवहाय एसे नायनांगोन आरोना नों जों दा नैबायदि गोसो सिङावनो साननांगोन जे 90 माइनास बेसेबां 90 निफ्राय बेसेबां माइनास खालामबा 40 मोनगोन स' दा फार्स्टआव नायदों 90 माइनास 40 नायदो 90 निफ्राय 40 खौ नैखौ चेन्ज खालामग्रोनि आरो नैखौ नाजानोसै चेन्ज खालामनो 90 माइनास 40 खालामबा जों मा मोनगोन 42 दं ना गैया दङ दा बेखौ नों चेन्ज खालामनो दरकार गैला 42 मोनबायना जों बेनो जाहैखागोन आरो नैखौ चेन्ज खालामनो नाजायोबा जोंना मा दङ 90 माइनास 23 दा बेखौ जुदि दानख'यो मा जागोन जोंनिया 67 दङ ना दङ स' होमबा नाय दा जोङो बिसोर मोननैखौ चेन्ज खालामबानो बिसोर मोननैखौ जोङो मोनबाय स' जों दा माखौ चेन्ज खालामगोन बिसोर मोननैखौ स' दा नैखौ नैनि जायगायाव जों माबायदि लिरनो हायो 90 माइनास 42 नैनि जायगायाव 90 माइनास 67 नैनि जायगायाव बे स' दा नैनि जायगायाव मा लिरगोन जोङो 10 एबार फर्मुलाखौ दा जोङो फर्मुलाखौ जेबो बाहायाखै फर्मुलाखौ दायोसो बाहायगोन स' 10 90 माइनास 42 होमबाना 90 माइनास 42 दानखौबा जों 48 मोनफिनखागोन बेखादां दा 10 23 नि जायगायाव मा लिरगोन 90 माइनास 67 दा बिसोर मोननैखौ बिदिनो दोनदो 10 42 10 67 बुजिना लोगोफोर बेवहाय जोङो बिसोर मोननैखौल' चेन्ज खालामनायनिखौ माबायदि टेकनिक आं बुजायखाबाय जे बिसोर मोननैखौ चेन्ज खालामनाय 42 दं नागिरनाय दङ नों दा बेखौ चेन्ज खालामनांला 23 खौ चेन्ज खालामबा मा होनो 67 दङ जा सिन्था गैला ना आरो बेखौ माबायदि चेन्ज खालाम बुजायखानाय जादों आङो जि दङ बेखौ 90 निफ्राय दानख'ना हो जि मोनदों बेखौ 90 माइनास बेबायदि लिरनानै हो दा बेनि उनावहाय जोङो फर्मुलाखौ बाहायनोसै एबार नाय 10 90 माइनास थीटा इक्वल टू बेसे लोगोफोर जोंना cot थीटा स' दा होमबा 10 90 माइनास 42 दङ स' cot बेसेबां जागोन 42 स' दा बेवहाय मा जागोन जोंनिया cot 42 बेवहायबो मा जागोन जोंनिया cot 67 बिनिफ्राय नै मा जाखो 10 42 आरो 10 मा जाखो 67 स' दा बेवहाय जों फर्मुलाखौ लिरोबा सिन्स मा जागोन सिन्स 90 माइनास थीटा इक्वल टू मा जायो जोंना लोगोफोर cot थीटा बेबायदि जायोना लोगोफोर स' बेबायदि जाहैबाय स' दा बेनि उनावहाय जोङो नायमोनखो दा जोङो बेवहाय जोङो मोनसे फर्मुला आरो बाहायबावगोन जों मिन्थिगौ जे 10 नि उल्थाया मा लोगोफोर 10 थीटा इक्वल टू जों मा लिरनो हायो 1/cot थीटा बुजिना आरो जों दा 1 बेबायदि लिरनो हायोबा जोङो cot थीटा इक्वल टू जों मा लिरनो हायो 1/10 थीटा माने जोंना बेवहाय मा बुजायखो माने 10 नि उल्थाया cot आरो cot नि उल्थाया 10 cot आं बे फर्मुलाफोरखौ आगोल लिरजोबखाना होदों नोंथांमोना जुदि फार्स्ट पार्टखौ नायदोंबा बेवहाय नोंथांमोना फर्मुला गासैखौ लिरना होनाय जादों बे फर्मुलाखौ आङो दा जोङो cot थीटा इक्वल टू जों मा लिरनो हायो 1/10 थीटा दा होमबा cot 42 खौ जोङो बे फर्मुलाखौ बाहायबा जों मा लिरनो हागोन 1/10 42 थीटा दोङोबा निउ थीटा जागोन 42 थाबा मा जागोन 42 निउ दा बिनिफ्राय निउ दा सानजाबसिन होबाय cot 67 खौबो नै फर्मुलाखौ बाहायबा जों मा लिरनो हायो 1/10 67 दा नैनि मोननैसो नैबायदि रुलफोरखौ सोलोंना लाबानो नों जायखिजाया अंकखौनो खालामनो हागोन दा बिसोर मोननैखौ आं बेबायदिनो दोनबाय बेबायदिनो दोननाय जाबाय आरोना स' बेबायदिनो दोनबाय आरो सिन्स होननानै नैखौ लिरना होबानो जाबाय सिन्स होननानै बिसोरनि जायखिजाया मोनसे लिरना होबानो जाबाय नै मोनसेखौ लिरना होबाबो जागोन
आंखौ मोना होनसै मोनसेल' लिरना होनसै since मा जागोन since cot theta equal to 1/tan theta फर्मुलाखौ लिरना होनाय जाबाय आरोना नाय दाना बेवहाय नाय नैबे सिङाव दङ नैबे सायाव दङ बिसोर मोननैया सायाव दङ बिसोर मोननैया गाहायाव दङ स' दा 1042 जों 1042 सिंसा जों दाननो हायो बा 1067 1067 नैबे गोजौ दङ नैबे सिङाव दङ जों केनसेल खालामनो हायो स' लास्टआव मा जाखो जोंना जेबो गैला माने मा जाखो मोनसे 1 थाबाय स' इक्वल टु जोंना मा जाखो राइट हेन्ड साइड माने नैदों जोंना मिलायबाय स' जोंना मा जाखो सल्भ जाबाय लोगोफोर स' दा जोङो नेक्स्ट कुइसनखौ खालामदोंसै स' बेखौबो जों खालामदो गासै लोगोफोर 2 नाम्बारखौ स' बेखौ बुजिबाय ना क्लियार ना दान बेलासे लिरना होबानो जोंना प्रुफ होना लिरना होबानो जाबाय लास्टआव माने फोरमान जाबाय होननानै पुरै लिरना होबानो जाबाय सिम्पल दा जोंनि 2 नाम्बाराव मा दङ लोगोफोर cos 38 डिग्री बेनिफ्राय मा दङ आरो cos 52 डिग्री माइनास इनि उनाव मा दङ sin 38 डिग्री बेनिफ्राय लास्टआव मा दङ sin 52 डिग्री इक्वल टू 0 मोनो ना बुङो सो दा लेफ्ट हैंड साइड लालायनोसै दानि बायदि आरोना लेफ्ट हैंड साइड खौ लानोसै cos 38 डिग्री ओमफ्राय cos 52 डिग्री माइनस sin 38 डिग्री sin 52 डिग्री दा दानि बायदिनो फार्स्ट रेनिखौ माइनास खालामनानै दोनिखौ कन्भार्ट खालामजोबनोसै जों 90 माइनस 38 दानि बायदि ना दा बेखौ माइनास खालामबा 2 नि मा थाखो 5 स' दा 52 मोनबाय दा बेखौ नों कन्भार्ट खालामनाङा दा बेखौ कन्भार्ट खालामबा बेनि जायगा मोनबायना जोङो बेखौ कन्भार्ट खालामनाङा दा बेखौ जों कन्भार्ट खालामनो नाजालायनि दा cos 52 खौ कन्भार्ट खालामबा मा जागोन cos 52 खौ कन्भार्ट खालामबा मा जागोन सरि दा 90 माइनस 52 खालामबा जों मा मोनगोन 38 मोनगोन स' दा 38 मोनबाय स' दा बिसोर मोननैखौ कन्भार्ट खालामबानो जों माखौ मोनगोन बिसोर मोननैखौ मोनगोन लोगोफोर स' दा बिसोर मोननैखौ दा नैनि जायगायाव जों मा होननो नैनि जायगायाव 90 माइनस 52 नैनि जायगायाव मा होननो 90 माइनस 38 दा मा जाखो cos 90 माइनस 52 बेनिफ्राय cos 90 माइनस 38 डिग्री माइनस दा मा जाखो नैबे sin 38 डिग्री sin 52 डिग्री स' दा बेवहाय जोङो मोनसे दानिनि फर्मुलाखौ बाहायदोंसै दानिनि फर्मुलाया मा दंमोन फर्मुला मोनसे नै बायदिबो दंमोन ना जोंनिया दंमोन जे sin 90 डिग्री माइनस थीटा इक्वल टु cos थीटा आरो cos 90 माइनस थीटा इक्वल टु मा जायो जोंनिया sin थीटा स' दा जोंनिया मा दङ cos 90 माइनस 52 cos 90 माइनस थीटा इक्वल टु मा जायो sin थीटा 52 थाबा मा जायो बिथिं sin 52 स' दा मा जागोन बेवहाय sin 52 थिग बिदिनो नैनि जायगायाव जों मा होननो हायो sin मा जागोन sin 38 इक्वल टु माइनस सरि sin 38 sin 52 डिग्री ना बेवहाय जोंना इदों बिजों समान मोनबायना माने नै बायदि आरो 1 माइनस 1 बायदि जालांबाय नै निउबो sin 52 दङ बेयावबो sin 50 दङ sin 30 दा बेवहायबो दङ बेवहायबो दङ स' दा बिसोर मोननैखौ आं दा मा खालामनो हायो दाननानै होनो हायो स' दा मा जाखो जोंनिया जेबो गैला माने बिसोर मोननैया दानना जों मा मोनखो लाथिख' मोनबाय स' इक्वल टु जों मा मोनखो लोगोफोर राइट हैंड साइड स' दा बेवहाय जोङो फर्मुलाखौ लिरना होनो हायो बेवहाय जोङो फर्मुलाखौ सिन्स जों मा लिरनो हायो सिन्स cos 90 माइनस थीटा इक्वल टु sin थीटा बे फर्मुलाखौ लिरनो गोसोबा लिरना होनो हायो स' जों दा लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखिनिखौनो सावरायबाय स' नेक्स्ट भिडिअआव जोङो 8.3 नि 3 नाम्बारनिफ्राय स्टार्ट खालामनो हागोन स' बे भिडिअखौ जों बेयावनो फोजोबनाय जाबाय स' नेक्स्ट भिडिअ जों थाबैनो लोगो मोनगोन होनना आसा खालामनानै नोंथांमोननिफ्राय भिडिअ लानाय जाबाय स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटन थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा भिडिअ लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय भिडिअ लानोसै स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय